एसिस्टेन्ट इन्जिनियार सिभिलनि गासै मासिनि अनजिमाया मोन 156। बेनिनो मोन 13 मासिया हायेनारि थागिबि हारि, मोन 52 मासिया गुबुन गुबुन गोलैसोनाय आरो जोबोर उनफिनना थानाय थाखोनि आरो मोन 15 मासिया रांखान्थियारि गोलैसोनाय बिनायसानि थाखाय संरैखा खालामखानाय। बे मोन 155 मासिनि मोन 48 मासिखौ आइजो बिनायसानि थाखाय लाखिनाय जादों। बेनि अनगा बिनायसानि थाखायबो रांसिम लोगोसे 12,700 रां ग्रेड पेखौ लाफानानै गुबुन गुबुन बानासफोरबो थागोन। बिनायसाया जायखिजाया गनायथि मोननाय भारतारि एबा गुबुन हादोरारि मुलुगसोलोंसालिनिफ्राय सिभिल इन्जिनियारिंआव ग्रेजुएट एबा इन्स्टिट्यूशन अफ इन्जिनियार आव पार्ट ए आरो पार्ट बी आनजादाव उथ्रिनाय जानो नांगोन। बिनायसाया इंराजि रावनि रोंगौथि थानायजों लोगोसे असमिया एबा बर' राव नङाब्ला बांला रावनि रोंगौथि थानाय जानांगोन। बबेखानि कार्बि आंलं गावखुंथाय परिषद आरो डिमा हासाव गावखुंथाय परिषद ओनसोलनि थागिबि बिनायसानि थाखाय बेनि गोनांथि गैया। थांनाय गिबि जानुवारियाव बिनायसानि बैसोआ 21 बोसोरनिफ्राय 38 बोसोरनि गेजेराव जानांगोन। एससी एसटी बायदिखौ लाफानानै खायसे थिखानाय थाखोनि बिनायसानि थाखाय सोरखारि नेमखान्थि बादियै बैसोनि गोजौ सीमाखौ रेहाय होनाय जागोन। आर'जलाइखौ आय'गनि वेबसाइट www.apsc.nic.in निफ्राय डाउनल'ड खालामना लानो हागोन। सरासनस्रा एबा जेनेरेल थाखोनि बिनायसाया 250 रां आरो एससी एसटी ओबीसी आरो एमओबीसी थाखोनि बिनायसाया 150 रां मासुल नन टेक्स रिभिनिउ आदार नन टेक्स रिभिनिउ 0051 पीएससी 105 स्टेट पीएससी एप्लिकेशन फ्री रिसिप्ट अफ एपीएससी बे आयदायाव ट्रेजारि सालान नि जोहै जमा होनो नांगोन। निखावरि सीमा हांखोनि सिङाव थानाय बिनायसा आरो सोलेरारि नोरजिया एबा होबथाजानाय बिनायसाया बे मासुलखौ होनो नाङा। आर'जलाइ आबुं खालामनायजों लोगोसे बिनायसाया बैसो, सोलोंथाइ रोंगौथिनि फोरमान बिलाइजों लोगोसे गुबुन गुबुन आनजादाव मोननाय नाम्बारनि खारिथि, जायखिजाया जर'खा हारिनि बोला बेनि सायावबो फोरमान बिलाइ, रोंगौथि, बीपीएल सार्टिफिकेट, होबथाजानाय थाखोनि जायोब्ला बेनि सायाव फोरमान बिलाइ आरो दाबावैसो सेबखांजानाय पासपर्ट फट'जों लोगोसे ट्रेजार सालानजों आर'जलाइ मासुल जमा होनाय रसिदनि गुबैखौ सुथाबना होफानांगोन। आबुं आर'जलाइखौ नैबे थंआव दैथायहरनो नांगोन। थंआ जाबाय डेपुटि सेक्रेटारि एपीएससी जवाहरनगर खानापाड़ा गुवाहाटी 22। आर'जलाइ आजावनायनि जोबथा खालारा फैगौ डिसेम्बर दाननि 21 खालार। आबुं खारिथिनि थाखाय बिनायसाया आसाम लोक सेवा आय'गनि वेबसाइट www.apsc.nic.in बे वेबसाइटखौ नायनो हायो। बेजों लोगोसे साख्रिनि दादाबाबो एसेनोसै। आकाशबाणी गुवाहाटी एफएम महाबाहु दानिया फोसाव